फुंखा थुनलाइयारि गौथुमनि थुनलाइयारि जर'खा हाबाफारि। जों बयबो मिथिगौ आरो नुनो मोननाय जायोदि फुजा आरो मेलाफ्राव बायदि बायदि रोखोमनि दिन्थिफुंनाय अदेबानि सावथुन, मेला एबा मीना बाजार आरो गोबां जानाय लोंनाय, मोसानाय, लोगोसे मेथाइ रोजाबनाय हाबाफारिफोरखौ बेबादिनो मेहेरगोनाङै बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बाल मनोहर बिथा दख'रा दुर्गा फुजानि 15थि फुजा फोरबो फालिथायाव जर'खायै फुंखा थुनलाइयारि गौथुमनि 78थि थुनलाइयारि जख'न्थाइखौ खुंफुङो। बेबादिनो गाबगोनां हाबाफारिखौ फंनैसो बिबुंथि आरो दोंसे खन्थाइनि गेजेरजों बेखेवनानै होयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। गावनि बिबुंथिनि गेजेरजों साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि रावखौ गुबुनावबो एबा गुबुन रावारि थुनलाइयावबो राव सोलायनानै फरायथि होनानै एबा गुबुन रावनि फरायसालिफ्राव फरायहोनो हानांगौ आरो बेबादिब्ला जोंनि बर' थुनलाइयाबो एबा रावाबो भारत हादरनि देरसिन रावाव बाहागो मोनगोन होनना। बे थुनलाइयारि हाबाफारियाव बाहागो लाफैबावनो हायो भुटान हादरनिफ्राय रिनसन सान्डु बारग' बिबुंगोरा फार' कलेज अफ इडुकेसनेल रयेल भुटान, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि पुर्ण ब्रह्म, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अलंबार मोसाहारि, बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेश्वरी बान्था मोनगिरि हांख्राय उजिर, बेफोरबादिनो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गिबियावनो जोङो फुंखा 15थि सिसि बाल मनोहर बिथा दुर्गा फुजा खुंफुं आफादनि जानानै बड'लेण्ड बुब्लि रादाबनि खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोंनि मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिग्रोबाय। नोंगौ जोङो बाल मनोहर बिथा सिसि दुर्गा फुजा खुंफुं आफादा दिनै फैनानै 15 बोसोर जाफैबाय। बे 15 बोसोराव जोंहा नैबे बोसोराव गासै सानबानि हाबाफारिजों जोङो बे बिमा दुर्गानि फोरबोखौ खुंफुंनो आखायाव लादों। जोंहा फैयै दिनै थामथि सानाव आगान फैबाय। जोङो गिबि सानाव जोंहा दिबि लाबोनानै बेल बरन खालामनाय आरो बिमा दुर्गाखौ जोंनि थानसालियाव बहायफैनाय बे हाबाफारिया दंमोन। मैयानि हाबाफारियाव जोंहा बेखेवनाय हाबाफारिबो दंमोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि MCLA बिथां आरो PCDCनि मासिगिरि गावबुरा आरो जोंनि बे लांगोनायावनो थानाय हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल सारखौ लाबोनानै जोंनि हाबाफारिफोरखौ मोनफानि उनाव मोनफा बेखेवहोनानै जोंनि हाबाफारिया जाफुंलांदों। बिनि उनाव जोंनि हाबाफारिया जाहैबाय मैया नैथि सानाव बिमा देबिखौ दै खावनानै थुखैनाय, बेजों लोगोसे फुजा खालामनाय आरो ओनसोलनि गासैबो रायजोआ गोजोननि थाखाय आर'ज गाबनाय, बे आर'ज गाबनाय हाबाफारिया जानानै थांदों। जोंहा बे ओनसोलाव गुबैयै मोननै हारिया जिथु रायजो जायो बे जोंनि बाल मनोहर बिथायाव। मोनसेया जाबाय आसामिस रावारि आरो मोनसेया जाबाय जों बर'फोर। ओंखायनो मोननैबो रावारिनि माबाखौ नायनानै जोङो बिथांमोननो मैया नैथि सानाव जों आर'ज खालामनो हाबाफारिखौ होबाय। जोङो दिनैनि दिनाव टेबरमुर गामिनि आर'ज हानजाखौ लाबोनानै रायजोनि गोजोननि थाखाय जों आर'ज खालामहोबाय आरो नै दा बेलासिनि समाव जोंनि सापागुरि कक्लाबारि बे ओनसोलखौ सरजाबनानै मोनसे थुनलाइयारि हाबाफारि लादों। बे थुनलाइयारि हाबाफारिया जाहैबाय फुंखा थुनलाइयारि गौथुमनि बे खन्थाइ आवरायनाय आयदा। बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। बेवहाय माखासे थुनलाइयारि बिथिङाव गावनि सोरजिनायजों बान्था मोननो हानाय बान्था मोनगिरि साहित्य एकाडेमि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैनो हादों। लोगोसेनो माखासे फोरोंगिरिफोर आरो फरायसा फरायसुलिफोराबो बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिलांबाय। आरो लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंहा 63 नं सापागुरि बिधान सभा बियाबनि मानाव गेदेर MLA आरो आसाम केबिनेटनि मन्त्रि बिथाङा दानि मानाव गेदेर UG ब्रह्म साराबो दिनै बेयाव बाहागो लाफैनानै बिमा दुर्गाखौ सिबिनायजों लोगोसे बे ओनसोलाव गाहायै मोननै बाथ्रा जोंनो फोस्रावलांबाय। जोङो आसा खालामदों सारा फोस्रावलांनाय हाबाफारिया जुदि मावफुंजायोब्ला जोंनि रायजोनि थाखाय जोबोद मोजां जागोन। बे खामानियानो जाहैबाय जोंहा CK फरायसालिजों लोगोसे जोंनि बे फुजा खुंबाय थानाय बे बाजाराव माने लामानि थाखाय ससे 200 मिटार 200 मिटार लामा बायनानै दं जोबोद गाज्रि अबस्थायाव। बेखौ जेरैखि जाया लुफुंना होनांगौ, लामाखौ बानायना होनांगौ, बेखौ जों सारखौ खावलायदों आरो सारा जोंनो खोथा होदों। मोनसेया जाबाय जोंनि बाल मनोहर बिथायाव मोनब्रै सुपा दं।
बे मोनब्रै सुबाखौ सरजाबनानै जोंखौ मडेल भिलेज आसाम सरकारनि मडेल भिलेज आसनियाव सोसननानै जोंखौ मडेल भिलेजाव सोसननानै होनांगौ होननानै जोङो सारखौ जौगाखां आफादनिफ्राय बा डेभेलपमेन्ट कमिटिनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाय जादों। साराबो खोथा होदों जे आं सरकारखौ आपिल खालामगोन, बिनि उनाव जि क्राइटेरिया बेयाव नांगौ बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय नायफैनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो बुंलांदों। जों बिनि थाखाय सारनो साबायखर बावहरदों। गोबां जायगायावनो जों फुजा मेलाफोराव नुयो जौ जुवा आरो दुंहाव थासारि, बेबायदिखौ नोंथांमोना दबथायनो माबायदि राहा लादों बा दबथायदों? बेखौ फोरमायलांनो थाखायनोथ' जोङो खनसेनो हाजोबा होननानै नै दा बे सोलोंथाइनि मोनसे आयदा बेखौ जों दिनै लादों, जे थुनलाइयारि आयदा। बेवहाय फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे बाहागो लानानै इयुनाव जोङो बोरैहाय गसाइखौ सिबिलांनायजों लोगोसे जोङो समाजखौ गोजों लामाजों दैदेनलांनो हागोन, बेखौ जों नोजोर बोनानै दिनैनि बे थुनलाइयारि आयदाखौ लाफादेरनाय जादों। नायनो गोनां बेवहाय मा मा दं? नायनो गोनाङाथ' एबार दुखु गोनां बाथ्रा, जोबोद अखानि गेजेरजों जोङो जोंनि माखासे एग्रिमेन्ट जाखानाय एक्सप' आरो मिना बाजारफोरखौ जों केन्सेल खालामनो गोनां जाबाय। दा ओरैनो जोङो कालसारेल हारिमु मोनाबिलि जोङो मोसानाय आरो मेथाइ रोजाबनाय लादों। जोंहा जोबथि हराव 13 खालार खालि रबिबाराव जोङो देंखोगिरि हिसाबै हांख्रायना लाबोदों बिनिता देबि बिथां फैगोन, आरो जोंहा बिपुल बसुमतारी बिथाङा जोंनाव मेथाइ खनगिरि हिसाबै जोबथि हराव हारिमु मोनाबिलियाव बाहागो लाफैगोन।